नैबेयो जाबाय जों बुनमाजाखै बेनिफ्राय दैबानाजों पुरा माने गायनो हाया लोमजोब्बाय आरोना खोबजाजोब्बाय बालाजों मथा मथियाव ओरैहाय सारिय'फाले नायोबाथाय 10 बिगासो जागोन नैजों नैबे फारसेखैजा लायोबाथाय मोननै बर्ड साइड लायोबा आरोना नैबे लामा ओमफ्राय नैबेजों दैमाफोराव दङ न'खरब्रै न'खरबासो दङ बर' गामि पुरा लोमजोबखायो आरोना ओमफ्राय नैबेयो पुरा ओरैहाय माबाजों खोबजाजोबदो दैजों दिनैसो एसे सेमजोब्बाय आरोना अखा गारनानै ओमफ्राय पुरा ओरैहाय नै ओजोंनिफ्राय पुरा माने खोबजाजोबदो आरो गायनो हाया दुखुनांथाव माने इफोरनिफ्राय बा जिखिनि माइ मोननांगौमोन बियो थांबाय ओमफ्राय बेयावनो दैमाफोर दङ दैमाफोरखौ आं खोन्थिगोन नोंथांमोननो नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नैबे खुरखाजोब्बाय पुरा ओजोंहाय माने दैमाया नैबे ओरै लामासो दंमोन दै नैबेजों पुरा ओरै लामा दंमोन नै जों माने खुरखाजोब्बाय आरोना नै ओरैहाय माने पुरा दैया माने देग्लाय ओरैबायदि जर जादों माने खनथाम जाबाय आरोना देग्लाय साननैसोआवनो जासिन खनथाम जाबाय नैबे ओइखिनियाव दङ न'खरा ओमफ्राय पुरा ओरैहाय बेनिफ्राय नैबे जों नैबेखिनिया औवा थानायखायसो माने गायाखै आरोना नैबेफोराव टटेलि औवा दंमोन ओमफ्राय औवाफोराबो माने पुरा गालांजोबबायनो औवाया नै बेफोरो पुरा माने औवा बिदि दंमोन आरोना ओजोंहाय पुरा खुरखाजोब्बाय बियो मा दैमा होनोमोनलै बेखौ पहुमारा दैमा इयो गारि लांजानाय नङा हाबगोन गारि गारिया थाथोलै साबिखौ लाना फैनाय थांजानाय ना होमबा आदा आं लादों खोमा गारिखौ दोनदो आरो स' हेल' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो नैबे जों मोननै न'खरथामसो गामि दङ आं मखैबा फैफ्लांबाय दै बारलांनि ओजों थाहैनाया हाब्रु हाबसोबाय गोग्लैबाय लंपेन्ट गुफुरा सेस लोगोफोर नैबेयो पुरा सासेया गोग्लैबाय आंनि लंपेन्टआ सेस जाबायलै साइबि दै लासै नैबे गरान माने ओजों लामा दंमोन आरोना लामाया ओमफ्राय हेल' लोगोफोर दायो आङो माव दङ बुनमाजा नै बे गामिया नैबेयो पुरा लोमजोब्बाय आरोना आङो दानिसो स्पेस गैयि जादोंमोन मबाइल लांहोनो नैबेखौ नाय पुरा माने ओजों लामा दंमोन आरो नैबेजों नैबे सेरजों लामा दंमोन बेजों लामा दंमोन पुरा लामाया गाख्लाजांजोब्बाय माने दैजों नोंथांमोना नाय नैजों ओमफ्राय आं दहाय खोन्थिनाया नैबेजों जि माइया पुरा माने माबाजोबदो आरोना बालाजों फबजाजोब्बाय बालाजों आं खोन्थिनोथावनो नैबे पुरा ओरैहाय आरोना ओरैहाय माने फबसिन जाजोबदो ओरैहाय
बेफोरो बालाजों फबसिन जाजोबदो स' जोङो दा बुनमाजों फैदो आं मखैबासो फैबावो दे जारलालै नै जाबाय बुनमाजों फैनाय माने दैबानाजों इदि जालांजोब्बाय आरो ना लामाया दैया पुरा दैमानि दैया जों उसिफावना सौ फैनानै ओरै बुखारनानै बेयाव माइ गायग्रा हाखौ फबजोब्बाय आरो खमसे खम 10 बिगासो हाखौ इयाव फबनानै माने बालाजों फबजोब्बाय माइ गायनाय हाखौ ओमफ्राय बिदि जाबाय लामाया दा बालाजों कमप्लिटलि फबजादों मेइन लामाया नैबेजोंसोमोन मेइन लामाया नैबेजोंमोन आरो ना ओजोंमोन मेइन लामाया ओरैहाय पुरा हख्लायजोबखाबाय दैया आंनि सेन्देला नै बोरै जादों आंनि सेन्देला हाब्रुजों डेन्जार खालै पुरा डेन्जार जाखाबाय आथिं सुना लानि एसे ini जाबाय बुनमाजा गामिनि माने गंसे न'खरनि आरोना बारियाव पुरा बाला उथिजोबदो नै औवा बारियाव एकदमबारे बालाया दैमानि बालाया उथिफावजोबदो ओमफ्राय नैबे न'खराबो लोमजोबदो आरोना देग्लाय माने बोसोरै जायो लोमबाय थायो आरो Sari nomor.